सान्थिनि गेजेरजों जों मोनसे सुक्ति खालामदोंमोन, बियो मोनसे ओंथि गोनां जायाखैखौ आं नुदों। बड'लेण्ड हालामाव जेनोखि सान्थि फैबाय, बेनि मोनसे मबेबा षडयन्त्रआ हयथ' जानो हागौ जोंनि गेजेराव असान्थि खालामनायनि मोनसे षडयन्त्र खालामदों, जों बेखौ नुदों। दा सुक्ति हिसाबै जेरैबायदि रन्जन दैमारि सारखौ दसेनि थाखायबाबो बेल होनानै लांबाय, बे कनभिक्टेड जाया लाइफ सेन्टेन्स जाखानाय मानसि, बे मानसिया बोरै सुक्ति होनो हाखो? दिनै गासै एनडिएफबिफ्रा बिखायाव मोनसे अर जोंनाय फैदों आरो रायजो राजाबो गोसोआव मोनसे गाबखांनाय फैदों। गिबियावनो गासै मिडिया नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि मान बावनाय थाबाय आरो गिबियावनो जायफोरा दिनै जेलाव दं, बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायथि बावहरनाय थाबाय। नंगौ, एनडिएफबिया 34 इयार्स मुभमेन्ट खालामबोदों। दा बेनि गेजेराव फैयै फैयै फैनानै 2020 27 तारिख, 2020आव 27 तारिख जानुवारियाव जोङो मोनसे एकर्ड खालामबाय। बेखौ गासैबो बुहुमनि मानसियाबो मिथिगौ, जोंनि बड'लेण्ड हालामनि रायजो राजा, उन्दै गेदेर गासैबो, बोराय बुरै बेखौ मिथिगौ। दा बेनि गेजेरजों जोङो बेखौ आसा खालामदोंमोन, एनडिएफबि हिसाबै जोङो आसा खालामदोंमोन जे जेरैबायदि जोङो बे ओनसोलाव सान्थि भाबे जोङो सान्थि गायस'नो होननानै जों मोनसे सुक्ति खालामनाय जादों। आरो बे मेन उद्देश्यआनो जाहैबाय दिनै जेनोखि नोंथांमोन सोंनाय रन्जन दैमारि सारनि सायाव दाखालि जेनोखि 27 तारिखआव मोनसे जाजमेन्ट होदों, बेखौ जोङो एनडिएफबि हिसाबै जों गोरलैयै गनायनानै लानो हायाखै। आरो बेखौ जोङो सिन्था खालामनानै बिथांनि सायावल' नङा, जोंहा गोबां बेवहाय 74 जन टटेल जेलाव दाबो दङ। बिथांमोना माखासे कनभिक्टेड आरो माखासेया ट्रायेल जागासिनो। दा बेफोरखौ जोङो नुयोब्ला आं सानो जे जेरैबायदि सान्थिनि गेजेरजों जों मोनसे सुक्ति खालामदोंमोन, बियो मोनसे ओंथि गोनां जायाखैखौ आं नुदों। दा बेनि सायाव जोंनि जेनोखि सान्थि, बड'लेण्ड हालामाव जेनोखि सान्थि फैबाय, बेनि मोनसे मबेबा षडयन्त्रआ हयथ' जानो हागौ जोंनि गेजेराव असान्थि खालामनायनि मोनसे षडयन्त्र खालामदों, जों बेखौ नुदों। दा सुक्ति हिसाबै जेरैबायदि रन्जन दैमारि सारखौ दसेनि थाखायबाबो बेल होनानै लांबाय, बे कनभिक्टेड जाया लाइफ सेन्टेन्स जाखानाय मानसि, बे मानसिया बोरै सुक्ति होनो हाखो? बेनो फार्स्ट एन्ड फरमस्ट कुइसना जागोन। दा बेनिखायनो जों लुबैदों, एज ए फाउन्डार हिसाबै दिनै गासै एनडिएफबिफ्रा बिखायाव मोनसे अर जोंनाय फैदों आरो रायजो राजाबो गोसोआव मोनसे गाबखांनाय फैदों। दिनै सान्थि परिबेसनि गेजेराव बेबायदि जोंनि जेनोखि बर'नि जांख्रिथायनि जायहा गिबि गायसननाय, बिथांखौ दिनै बेबायदि जोबथेसालिसिम बा आरो बेबायदि दोनबाय थानायखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनाखै। फोसावनांगौ फोसावबाय, खिन्थु जों बेखौ लुबैदोंमोन जे हम मिनिस्ट्रिनिफ्राय लानानै जोंनि स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय लानानै मोनसे जों ग्रेसखौ मोनगोन होननानै जोङो आसा दंमोन आरो रायजो राजाफ्राबो बेखौ नेनानै दंमोन। दाबो निरासा जायाखै। दाबो सुप्रिम कर्टआव थांदोंबाबो बिनि प्रसेसखौ जोङो ज' ज'यै खौसेथियै जोङो मुभ खालामनानै जोङो मोनसे हम मिनिस्ट्रि लेभेलाव जोङो मोनसे जेनोखि सुक्तिनि स्पिरिट, बे स्पिरिटखौ लानानै जोङो मोनसे हम मिनिस्ट्रिनाव ग्रेस बिनायनि जोंहा मोनसे राहा लामाया दाबो दङ। जोङो नुयो गासैबो हानाय जेनोखि खमथा, बे मोनसे हम मिनिस्ट्रि लेभेलजोंहाय थाङो आरो जोंहा मोनसे जाया प्रेसिडेन्ट दङ, बिथांखौ जों सुप्रिम कर्टआव जोङो एपिल खालामनानै बिनि थ्रुयै जोङो मोनसे राहा लामाखौबो जोङो लाबावनो हायो आरो बेखौ जों नुदों। दाबो जेखियानो जाया मानो, जायफोरा बिथांमोना दिनै जेलाव दङ, बिथांमोना दाबो निरासा जायाखै। जों मिथिगौ, रिभलुसनाव बेयो मोनसे पार्ट, जों बेखौ मिथिखागौ। माब्लाबा आंनावबो गोग्लैनो हागौ, माब्लाबा सोरनावबाबो गोग्लैनो हागौ। We are welcome that. जों बेखौ बरायनानै लाखानाय जों गासै सुबुं। खिन्थु बेनि गेजेरजों जोंनि बिखुङाव मोनसे गिदिर उद्देश्य दङ। बे उद्देश्यआनो जाबाय रायजो राजानिमोन आरो जोंनि बे सुक्तिनि जोंनि बिखुङाव दङमोन, सान्थिनि थफ्ला दंमोन। बे सान्थिनि थफ्लाखौ जोङो बुफुरना रायजो राजानो सान्थि भाबै दिनै जोङो रायजो जानो, बिदा फंबाय अनलायनो, जोंनि गेजेरावहाय मिनि खुसियै जोङो नुलायलायनो आरो जोंनि बड'लेण्ड हालामखौ जौगानायनि जों मोनसे बे थफ्ला दंमोन। दिनै बे थफ्लाखौ दिनै माखासे मानसिफ्रा आं बेखौहाय जुदि बुजियालासेनो बा गभमेन्टआ बुजियालासेनो जोंनि जेनाखि ग्रिभेन्सेस, जोंनि खावलायनाय, बेखौ लाखियाब्ला निस्सय रायजो राजा दुखु मोनगोन। आं आसा खालामदों, निस्सय जोंनि जेनाखि सेन्टिमेन्ट आरो बे एकर्डनि जेनाखि स्पिरिट, बे स्पिरिटखौ निस्सय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ लाखिगोन। आरो जों आसा खालामदों सुप्रिम कर्टआव थांबाय बिथांनि जेनोखि केस आरो बेखौबो जोङो एपिल खालामनो आरो बेयावबो जोङो मुभ खालामनो हागोनखौ जोङो मोनसे राहा लामाखौ जोङो नुदों। दा बे फ्रिडम फाइटारफोरखौ लिरनानै दोनै खुलुमनानै बिथांमोनखौ बिथा खालामनानै जाथिखौ गोजौआव लांनायनि मोनसे सिमां बयहाबो समाजा हारिहा दङब्ला, बेनिखायनो आं खावलायदों जोंनि समाजनि जेनोखि सुबुंफोर, बिथांमोना जाहाथे बानसावालासे, गाज्रि मुं सुवालासे, बियो जोंनि मुं सुवालासे बिथांमोननो मान सनमान बा बावनांगौखौ दरखार दं होननानै सानो। मानोना जोंनि जेनोखि दानि जारिमिन अनलि 34 इयार्स, आं बुङो आफ्टार 50 इयार्स बियो सना जोंनि जारिमिन जागोन आरो बे जारिमिनानो जोंनि हारि थांनानै थानायनि आरो जों हारिखौ बे जारिमिनासो लाखिबाय थागोन। बेयाव रावबो खालामनाय नङा। दिनै एनडिएफबिया दिनै गावजों गाव बिदा फंबाय बुथारलायनानैब्लाबो गावनि हास्थायनायखौ जोङो दिहुननानै लानो नागिरदों। दावहायाव जायो, गोबां दावहायाव नुबाय, जाथावै बुस्थुफ्राबो जायो। दा बेफोरखौ लानानै जोङो दानि जेनोखि मिडियाफ्राव बानसावनाय आरो माखासे हिर'सफोरखौ जों वरशिप खालामनो रोङाब्ला जोङो जेबो जानाय नङा। जोङो नुयो, जोंनि इण्डियाननि मुभमेन्टआवनो नाय नोंसोरो, फ्रिडम मुभमेन्ट अफ इण्डिया, गिदिर गिदिर लिडारफोरखौ दिनै मानो हिस्ट्रियाव जोङो फरायनांगौ बायध' जायो? बे जारिमिनखौ जाया खालामना लानो रोङा, बे हारिया थांनायबो थानाय नङा। गतिके बे जोंनि मोनसे जारिमिन, बेनि थाखाय जों गोग्गादोंसो। जोंहा मोनसे प्राउड, जोंहा मोनसे हिस्ट्रि जोंनाव फैगासिनो दङ। बेखौ जोङो मोजाङै रायजो राजाया क्लियारलि भाবে दोनलांनो नाजानांगौ आरो रेसपेक्ट होनो नाजानांगौ। आंनि बुंनो साननाया बे। Thank you. ओरैनो बेखौ जोङो दाखालि जेनाखि माबा होदों, एनडिएफबि हिसाबै जों मेम'रेन्डाम होनाय जादों। बे 14 सेप्तेम्बराव जों जेब्ला माबा मार्टियार्स डे जों फालिदों, बे समाव जों होनाय जादों। निस्सय बेखौ जोङो एसि मिटिङाव बेखौ पास खालामनानै बा एसेमब्लियाव पास खालामनानै स्टेट लेभेलसिम हरनायनि बेखौहाय जोङो नारसिनगोन। आरो जोङो जयै एनडिएफबिफ्रा बेखौहाय जोङो सिदान्थ' लाबाय जे बे खामानिया जानांगौ आरो मावनांगौ आरो हारि हिसाबै हारिखौ बासायनांगौनि दायथ'आ हारिनावनो गोग्लैयो, बेयाव रावनावबो गोग्लैनाय नङा। दा गतिके बेखौहाय जुदि अनुभब खालामनानै आरो जोंनि जेनाखि जारिमिना दाबो जोबाखै, माखासेया जेलाव दङब्ला बिथांमोना गोथांना गोथै? दा जोंथ' डिसबेन्ड खालामबाय, थिगानो, सरखारनि बायदि जोङो डिसबेन्ड खालामबाय, जोङो संसार जाबाय, गासै जाबाय। बिथांमोननि सायाव जादोंना जायाखै, कुइसना बे फैगोन। दा बिथांमोननि थाखाय बे माबा जादोंना जायाखै? दा एनडिएफबिया जोबदोंना जोबाखै, कुइसना बे जागोन ना। जों एस ए फाउन्डार माबा हिसाबै बिथाङा दिनै जेनाखि मा होनोमोनलाय, बेखौ डिसबेन्ड खालामनाय बिथाङा गैया, जों खालामबाय। दा बेफोर माखासे क्लुफोर दङ थायो, जायफोरखौ जोङो सिन्था खालामनानै नायोब्ला मोनो। दा बेबायदि जोङो बिथांखौ जेनाखि गनायनि नारसिननाय एसेमब्लियाव, जोंनि बिटिआरनि एसेमब्लियाव जों बेखौ मावगोन। आरो बिथांमोनाबो जों माने जों सापर्ट खालामो। दा जोङो आंबो सासे एनडिएफबिनि सासे प्रेसिडेन्ट, जायनि फलाव जोंनि फाउन्डारनिफ्राय जोङो गोबां रोखोमै बेबायदि जाबोबाय थादों। बेखौ जोङो बुंनांगौबो खोथा गैला। खिन्थु एनडिएफबि हिसाबै दिनै बिग्रायखांनाय फैदों, बेखौ रावबो नुनाय नङा। जों नुदों आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा नुदों। दा बेनिखायनो जोङो बेखौ बख'नायाव जोङो जेरैबायदि सरखारखौ जोङो नारसिननांगौ बा आंबो सासे सरखारनि मानसि, जोङो सहायखौ जोङो खालामगोन। आरो दिनै जोङो एनडिएफबि रियेलाइज खालामनानै जों मोनसे खौसेथिनि मोनसे प्लेटफर्माव जोङो दिनै गसंनानै जोङो मोनसे थानो हानायनि मोनसे सिमां आरो मिजिंखौ जोङो नुहुरदों। खारन जेसेबांसिम जोंनि जेनाखि जेलाव थानाय, कनभिक्टेड जानाय, एनआइए हाइनास क्राइमाव थानाय बिथांमोना गवागौमानि जोंनि खर' मेलेमाव आरो जोंनि जिउआव हारा मेलेमाव जों सान्थि मोननाय नङा। बे बिथाङा बुंदों। बेयो माने गोबां माबा जाहैबाय, गोबां मेलेम मानसि थाबाय, गोबां थट थायो, मेनि माइन्ड मेनि थट। सोरबाया बिदिबो साननो हागौ। आरो जोंनि जेनोखि सुक्ति, जाय सुक्तिखौ जोङो बुङोब्ला, जोङो बेखेवनानै नायोब्ला दफाफोरखौ नुगोन, बेयाव हाइनास नन हाइनासआ अलरेडि बेहाय दंखायो हिसाबै आरो बेहा अलरेडि कनभिक्टेड जाखानाय हिसाबै दा बेयो कर्ट प्रसेसआव थांबाय थादों, जों बेखौ नुदों। थ' जिखियानो मा, आंबो सासे गभर्नमेन्टनि मानसि, जों नाजागोन आरो नाजानायनि प्रसेसआव दङ। खिन्थु मानसिफोरनि बुंनाय बानसावनायाथ' बहुद बुंखागोन। नाथाय एसे जोङो हारि हिसाबै जाय सोमावसारनाया 34 इयार्स, जों दिनै मुलुगाव हिस्ट्रियावबो सोरबा सोरबा एफाबांबो मुभमेन्टबो खालामाखै। खिन्थु बर'आ जे एफाबां जोङो सेक्रिफाइस खालामनानै, एफाबां गोहो लानानै, एफाबां जोङो स्ट्रेंथ लानानै मुभमेन्ट खालामबालाय, बे बाख्नायजाथाव आरो बे बिराद लेन्डमार्कस हिस्ट्रि बेयो। आरो बे हिस्ट्रिखौ जों खोमानो गोसो गैया। दा बिथांनि सायावहाय गोबां मानसिया बुंदों, बे गाव गावबागाव बिबेक, बेखौ एसे जोङो खम खालामलायलायनांगोन। आरो जोङो नारसिनानो जा, जों जेरैखिया जोङो मोनसे नारसिननायनि जों प्रसेसखौ जोङो लागोन आरो लाबाय। दा बेनिखायनो जोंनि बयनिबो सहायनांगौ। दा जोङो बेवहाय माने बे एनडिएफबि बा बे सोरबा बिदि सानलायनाय गैया। एस ए हल हिसाबै जोङो मोनसे सुक्तिखौ फैबाय, सुक्ति लाबोबाय, गोजोन थासारि जोंनाव फैबाय। दा बे हिसाबै एस ए जाथि हिसाबै जेनेबा हमनानै ला, एगजाम्पल हिसाबै बिथाङा जोंनिफ्राय जुदि माबा जायोब्ला गोथाव खोथा, जोंहानो लस, जोंनि हारिहानो लस। सासे हिर' जोंनि हारियाव उजिदों, जों बेखौ प्रिजार्भ खालामनो लानो रोंनांगोन। Those who doesn't worship the heroes, जायफोरा हारिफोरखौ, हारिनि जायफोरा बिर जोहोलावफोरखौ मान सनमान होनो रोङा, बे हारिया कालाप्स जायो। खिन्थु दा सुप्रिम कर्टआव थांबाय खोथाया। अब्लाबो आं दहाय बुंनाय बायदि जेरैहाय जोङो मोनसे ग्रेसआव, खारन जों बे लेन्डमार्कस 34 इयार्सआ बिराद गोलाव हिस्ट्रि, बेखौ फोजोबफैनायाव सान्थि माबा मोनसे परिबेस गायसननो नागिरनायाव निस्सय हम मिनिस्ट्रियाबो एसे लेटैब्लाबो बे खामानिखौ मावफुंगोन होननानै आं गोथौ फोथायनाय दङ।